खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम बुगालेले मोखांखौ लानानै साय बरायहरलायबाय आरोखि नै दा अखा हागासिनो ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आंखौ दाख्लैयो बे न'नि खामानि मावनाय एरिनायखौ आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामदोंमोन ना मा मा मावो होननानै ओमफ्राय आंथ' बारा बेफोरबायदि एकदम बारा माबा खालामनानै भिडिअ खालामनो रोङा ओमफ्राय सासे मानसिया बुंहरदों आरो नोंनि भिडिअखौ सोर मा होनोमोनलाय मानसिफ्राबो नाया ना माबोरैबा इदि होननानै कमेन्ट हरदोंमोन आरो नोंथांमोना नायाखैबा नाय ओमफ्राय जुदि नोंथाङा नायनो गोसो गैया बेखौथ' आं जबरदस्ति नायनो थिननो हाया ना नोंथाङा नायनो गोसो गैयाबा जेनेबा नोंथाङा नायनो गोसो गैयाबा नायनाङा अरजाया जेबो नङा आं रागाबो जोङा ओमफ्राय जेनेबा माबोरै होनबावनांगौ नोंथाङा नायनो गोसो गैयाबा नायनाङा आरो साबस्क्राइब खालामनो गोसो गैयाबाबो खालामनाङा आंथ' जबरदस्ति खालामसोना नोंथांमोनहा अनोब्लासो होनखादों आङो नोंथांमोनहा अनोब्ला साबस्क्राइब खालामना गालां होननानै अनाबाथ' अनासै आं बेखौथ' जबरदस्ति मालायनि मबाइलनिखौथ' साबस्क्राइब खालामनानै हैनो हायाना जिखुनु जाया जामाय जुदि जायोमोन बेफोरखौ बाद होथ'दो जाय बुंनाया बुंबाय थागोन आंहा खालामनाया खालामबाय थागोन ओमफ्राय बारा बेफोरखौ सानलाबाय थाबाथाय खर'आ गाज्रि जायो बेखायनो बाद दोनथ'नांगौ खबा ओंखायनो दिनै आं मा खोन्थानो हायो नोंथांमोनजों बेखौनो खोन्थालांसै नै ओरै फुदुंगासिनो आं गाइखेर फिसाजोआ माबा हरलिक्स जानो बिगासिनो दाख्लै फ्लिपकार्टआव हरलिक्स बिहरनाया बेखौ जानो दावराव जागासिनो आरो दहाय माबासोआव 11टासोआव सेरदों आङो फुदुङाखैमोन ओमफ्राय गरमबाबो गावासै आरो ओमफ्राय बेखौनो फुदुंनानै हरलिक्सजों मिक्साराव लगायनानै होनोसै मिक्साराव लगायनाया एसे गोथावसिन माने एसे मोजांसिन मोनजायो सामसजों लगायनायफोरनिख्रुइ आरो मिक्साराव लगायनाया बांसिन मोजां मोनजायो हनै सासे फैगासिनो जि सिखारनाय लोगो लोगो बेलासियावथ' आं दसे उन्दुनो होयो सिखारनाय लोगो लोगो एकदम हरलिक्स बानायनो थिनगासिनो दा बानायनो नागिरबाय आं नैथिं गाइखेर फुदुंगासिनो आरो गाइखेरखौ आं मिक्साराव बिदि होनानै लाबाय ओमफ्राय नैबे हरलिक्सखौ होनोसै आरो एसे थालिर मैखुनखौ सोर सोर माबायदि जायो नै बिदि हानानै जायो आङो माबा मा होनो बाराद्राय गारबा लस जायो एसेल' गारो आरो आं सोर सोर थालिर मैखुनखौ बेबायदि हानानै जाया बिदि हानानै जाबानो जाबाय बारा गारनाङा आरो एसे गोरानिफ्रायनो होजायो एसे गोरा माने गोरलैयानो जाबाय नै नोंथांमोना सोर सोर जानो रोङा बेबायदि हानानै जाबानो जाबाय बारा एकदम खिसिर जिरलायनाङा आंथ' नै बेफोरखौ जिरबावासो नै बिदि होजोबो नै बिदिनि बोरैबा उदै बायदि थायोना बेखौल' गारो आं ओमफ्राय नैयाव गोरा थायोना खर'आव बेखौ गारबाय ओमफ्राय होबायबो नै बारा गारनाय नुवाखैना नै ओमफ्राय नैबायदि हाबाय आरो आंखौ हानाया र' मिस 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 बिदि मिस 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 बिदि हादो सोरांनाय लोगो लोगो एकदम बेरे नाम्बार खामानि मावनानै ओंखारलायबाय आं पानबारि बाजाराव थांनो पानबारि बाजाराव थांनायनि जाहोनानो जाहैबाय एकदम अमा लायनो नागिरदों अमा फिसा अमाया आंना एसे देरहांबाय नालाय ओमफ्राय दैज्लांनि सिगां एसे लानानै फेदेरनानै दोनखानोसै होननानै अमा फिसा लायनोसै आङो बस्था लाखाबाय ओमफ्राय नोंथांमोना थुदो पानबारि बाजारा माबायदि नायलांदो सोरबाफोर पानबारि बाजारखौ नुवाखैबा आरो एसे बेसेबां देखायनो हायो एसे देखायनोसैलाय ओंखायनो आङो माबाजों थांगोन आरो फिरफिलिजों बेवाइनि फिरफिलिजों दा बेफ्रावबा बस्था एरि मोनगोन ना मोना ओंखायनो नागिरनानै लाखाबाय आं जायखिजाया मोनोबा गावसिनि बस्थायाव सोना लाबोनोसै ओमफ्राय मोनाबा आंनि बस्थायाव सोनोसै पानबारि बाजाराव थांनो लालायबाय पारमानेन्ट गारिखौ पारमानेन्ट गारि पारमानेन्ट ड्राइभार आरो पानबारिनि गय बाजार आरो नै गय बस्थायै बस्था गय रुनाय लाबोदों नोङो गुन्दैनि बाजार नै अमानि बाजारा बैयाव आरो र' बैनो अमानि बाजारा नैबेनि हाबानि अमा लांफैदों अमाया मेरला थार नै अमा लांफैग्राया लोगो मोनफैबाय आरो मिन्थिया नोंखौ गोसोखांदोंमोन आं लाबोगोन ना मागोन होननानै मा बुस्थु बियो बुन्दा ना बुन्दि बुन्दा आं बुन्दिसो लांगोनलै अमा बाजारा पानबारिनि अमा बाजारा बेसे बुरजा ओंखारो आयौ होनबाबो थोबावा ओरैबो दं ओरैबो दं ओरैबो दं ओरैबो दं ओरै सोरगिदिं दंजोबथारो नै दानिया बाय बाय आब'मोनबो फैदों आरो बिसोरबो बायनानै लांबाय अमा ओमफ्राय आंबो लाबाय मासे जि दाम अमानि दामा आयौ बुन्दियानो माबा मा होनो
47 लाबाय बुन्दियानो ओमफ्राय बुन्दा लानाया माबानि आरो बिदिनो 4000नि 4700 लाबाय आं फाननाया बाजारनि बेयाव जा खोथिया फोनो नागिरदोंनो लांदां नुनायाव ओमफ्राय मा होनोमोनलाय दाबो दै न'आव मोनफैनानै एकदम अमाखौ खाफैबाय आरो आं खाफैखांनानै नाम्बार आथुर फिसाजोफोरखौ स्कुलाव देलायनानै हरबाय स्कुल टाइमबो जाबायमोन नालाय आं अमा बिबु जाफादों अमा बिबु लाबोनायखौनो फाजा एवबाय आरो आं अमा बिबु बिथायानो दै होथ'वाखै आं दैखौ होनानै एसे एवबाय आरो अमा बिबु बिथाय ओमफ्राय आलु दरनैसो होदों आङो आलु एसे होबा मोजां मोनजानाय मोनो आङो नै मा बुस्थु मोनदों नायनाय दुब्लि बारियाव दै सारदोंना माबानो खोथिया फोनो बेयाव मोनदों आरो बेखौ खोथिया फोनो दै सारनायाव अखा हानानै दै बाना जाबाथ' मेरला मोनगोन नै सेरसे जागोन आंनि अमा फिसा गोदान लाबोनाया नै बेनो आरो बुन्दि लाना फैबाय आं माबायदि नुदों नै मोजां ना खुसेंग्रा फाजा एवबाय जानोसै आरो मासे खुसेंग्राया मोनबाय नै सारायाव एसे दंबावो माबाफोरनो हैनोसै मा होनोमोनलाय खुसेंग्रा हमग्राफोरनो हैगोन आरो आं दा खुसेंग्रा हमग्राफोरनो हैनोसै बेखौ खोथिया फोनायाव दै सारग्राफोरनो आरो थारमाने खुसेंग्राखौबो बिसोरनो हमदों लाया लांखाबाय लाया गन्थं गोलाव लास्रोलायनानै एसे लोंसिगोन बिथांमोनहा नै बिथांमोनहानो जासिगोन खुसेंग्राखौ खोथिया फोग्रा बिथांमोनहा नै आरो खुसेंग्राखौ नायनोबा नै अमा बिबु हालौबा बेबायदि मोनो ट्रेक्टरजों हालौबा होनदोब्रा ट्रेक्टरजों हालौबा नांगोलजों हालौबा मोना होनब्रा माबाबासो मिसे बिदिखौ मोनो ओमफ्राय बेसे गोथाव दे क्रेम जाद्रायदो बिदि जायो ख्राम होनलायबावो फानबारि बाजार जाना फैनानै बागरगाव बाजार थांसैलाय नै आब'आ थालिर लादों आं खांखिलर लादों अमा लायदों अमा फिसा मोनबोनाय गुन्दैया 4000 दामानो मानै लाबोदों बिसोर मासे आबो मारि मासे आं बुन्दिसो लाबोदों आंना 4000 माबा 700बावसो आंना बुन्दियानो गिदिर मोजांमोन आरो गान्दा फिसा बायदों ओमफ्राय सोरबा गयबो लादों आरो थालिर लादों मालाय आब'आ थालिर गोमोन बाजार नै गय बाजार दाउ बाजार हांसो बाजार अमा बाजार मा बुस्थु इयो गय खावनानै लाबोखोना माखो नों बिजौनिखौ बागरगाव बाजारनि मैगं फानग्राफोरा नै जामाइजो मोनाबो ओरैबो दं आरो थ्रुनो मानसिफ्रासो गैया बायग्रायानो गैया नै आसुरितसो दा मोनाबासो जागोन दा गरमनि थाखाय फैयाखै बाजाराव थांनानै न'आव मोनफैबाय दानिया थांसै दुब्लि बारियाव हौवाया एकदम मा होनोमोनलाय खोथिया फोनो लांबाय आरो माइलिखौ ओमफ्राय आंबो थांफानोसै लोगोसे नायनो एसे थेलाजों थांदों बियो आं साइकेलजों थांसै आयौ पेडेल मारि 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 अपनथि साइकेल सलायजाय लांसै आरो साइकेल सालायस्रो बार नांस्रो जि मोजां मोनदों एकदम लामा नङामोनथ' सल' खनै माबानो हागौमोन सोरबा बाइक फैगौ बेलारोम निजोम समाव एकदम जि गुसुबार न'आवथ' जि हम आयु ओरैबायदि गरम ओमफ्राय दा आं साइकेल सलायना फैनानै जि थान्दा मोनदों आरोखि बार गुसु बारनायजों फैयै मोनफैबाय खोथिया थिलियाव ओइ फोगासिनो आरो आंना स्वामिया फोगासिनो खोथियाखौ फोखांबाय थांनोसै बिस्राबो फोदों आरो ओरै खावसेथिं ओमफ्राय नैबे खावसेथिं जोंहा फोखांबाय थांग्रोनोसै बाय बाय जामाय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय दे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय लारु गामिनि दाउस्रि गावग्रा गथ'फ्रा नै देन्जारसो मालाय गोदागासिनो जानो होथारदों नै आसोला नाहरब्रा एवजागोन नोंसोरा मोनबा आंबो जागौमोन ना ओमफ्राय गावसोर थाब गोदायासै